বিটিআৰৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ বাবে 500 কোটি টকা थाखाय जों हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद होनांगोन। जाय जोंनि नांगाल बिटिएखौ मोजां मोनग्रा भिडिअआ हाजासे शेयार जानांगौ। जय नांगालनि बिशृंखल जायो अशांति जायो बहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। বড়োভূমি এক শান্তি আৰু সমন্বয়ৰ ভূমিলৈ ৰূপান্তৰিত হৈছে। অসমৰ অখণ্ডতা আৰু অসমৰ সমন্বয়ৰ প্ৰতীক অসম বিধানসভা আজি কোকৰাঝাৰৰ বড়োলেণ্ড স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ বিধান পৰিষদত অনুষ্ঠিত হৈছে। অসমৰ যি কোকৰাঝাৰৰ পৰা অসমক বিভাজনৰ আন্দোলন আৰম্ভ হৈছিল সেই কোকৰাঝাৰতে আজি অসমৰ একতাৰ প্ৰতীক অসম বিধানসভা অনুষ্ঠিত হৈছে আৰু অসম বিধানসভায়ো আজিৰ অধিৱেশনত কি ধৰণে বড়োলেণ্ড স্বায়ত্তশাসিত পৰিষদক শক্তিশালী কৰিব পাৰি তাৰ বিষয়ে আলাপ আৰু আলোচনা কৰিছে। দৰাচলতে আজিৰ এই দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ প্ৰতি এক বিশাল শ্ৰদ্ধাঞ্জলি। কৃতজ্ঞ অসমবাসী ৰাইজৰ হৈ মই আজি পুনৰ এবাৰ বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ আৰু তেখেতৰ আদৰ্শৰে আমি বড়ো জাতিক সকলো দিশৰ পৰা আগবঢ়াই লৈ যোৱাৰ সংকল্প আকৌ এবাৰ আমি একেলগে সামগ্ৰিকভাৱে গ্ৰহণ কৰিছোঁ। তাৰ বন্ধু বান্ধৱীসকল, আজি অসম বিধানসভাৰ এদিনীয়া অধিৱেশন এখন কোকৰাঝাৰত অনুষ্ঠিত হয়। অসমৰ ৰাজ্যপাল লক্ষ্মণ প্ৰসাদ আচাৰ্য ডাঙৰীয়াই ৰাজ্যপালৰ ভাষণ বাজেট অধিৱেশনৰ প্ৰাৰম্ভণিতে সদনত আগবঢ়ায়। পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীসমূহ উপলক্ষে ছাপ্লিমেণ্টাৰী বাজেট এই বছৰৰ ন্যায়াধীশ বিপ্লৱ শৰ্মা কমিটিৰ প্ৰতিবেদন সদনৰ মজিয়াত দাখিল কৰা হয় আৰু সদনত আজি অসমৰ ষষ্ঠ অনুসূচীসমূহ শক্তিশালী কৰাৰ বিষয়েও আলোচনা আগবঢ়োৱা হয়। এই আলোচনাত শাসক আৰু বিৰোধী দলৰ সদস্যসকলে একেলগে অংশগ্ৰহণ কৰে আৰু ষষ্ঠ অনুসূচীসমূহ বিশেষকৈ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজন, কাৰ্বি আলং অট'নমাছ কাউন্সিল আৰু ডিমা হাছাও স্বায়ত্তশাসিত পৰিষদক শক্তিশালী কৰাৰ বাবে বিভিন্ন পৰামৰ্শ আগবঢ়ায়। ৰাজ্য চৰকাৰে এই পৰামৰ্শসমূহ আন্তৰিকতাৰে সৈতে গ্ৰহণ কৰে। আজিৰ সদনৰ মজিয়াত 2027 চনত ওদালগুৰিত এখন চিকিৎসা মহাবিদ্যালয়ৰ নিৰ্মাণ আৰু গেলেফু মাইণ্ডফুলনেছ চিটিৰ সমান্তৰালভাৱে চিৰাঙৰ দাঁতগিৰি অঞ্চলক এক উন্নত প্ৰশাসনিক ব্যৱস্থা পৰ্যটনস্থলীলৈ ৰূপান্তৰ আৰু বিটিআৰৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ বাবে 500 কোটি টকা পথ নিৰ্মাণৰ বাবে অনুমোদন। बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे पृथिबीखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दोलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दोलन बे आन्दोलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटि आरो आबसु बिपिएससि गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति बे बिटिसि नामै जे जों सेक्सिडुल प्रभिजन मोननाव मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्बलि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्बलिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधानसभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर
MLA फोर अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेयाव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होगोन बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्बलि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि बे एसेम्बलि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्बलिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्बलि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्त्रि MLA अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन दिनै हाग्रामा महिलारि लुफुंनाय बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि 6 सिडुलनिनो दिनै बे हायाव बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ आसामनि मुख्यमन्त्रि MLA गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्यमन्त्रिया बारे बारे गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषण होबाय इमसनेल मोनसे स्पिच होबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा जों मुख्यमन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन धन्यबाद होगोन बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन धन्यबाद होगोन बिथाङा बे स्पिकारनि गादियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्बलिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फोजोबफैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्बलिनि बे 6 सिडुल काउन्सिलनि एसेम्बलिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्बलिखौ बेनि मर्यादाखौ स्टेट लेभेलनि एसेम्बलि बिथाङा जे महर होनो हाबाय बे काउन्सिलनिल' एसेम्बलि नंला बे स्टेट लेभेलनिनो एसेम्बलि बे सारियाव जे लाबोनो हाबाय बे मर्यादायाव जे लाबोनो हाबाय बेनि थाखाय जोङो बिश्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन दंबावोब्रा मोखाङा माथो मोखांबो होनानै लानो हायाखै मोखांबो होनांगौनानै बिदि जावफानोबा माथो मोखां होनानै लानो हायाखै माथो डाइरेक्ट नोंनि जेबो गैया बावलाय डाइरेक्ट बेथ' माबासो फेकसो माबाया प्रफाइला फेक प्रफाइलसो बेयो मोनसे दा दलाय बिजाय बिचारा जोंखौ बुंदों जोङो प्रमदनाव मा होनोमोनलाय 4 लाख थाखा लायनानै जाफैदों जोंथ' बिदि थाखा लायनानैबो जाफैयाखै रावनावबो आरो 4 लाख बावनो मा प्रुफ दं प्रुफा हरदो दलाय बिदियार बिथिया मा दं 4 लाख लायनायनि खोथा ना एकाउन्टाव सोना हरदों ना गुगोल पे हरदों ना माबायाव चेकआव लिरना हरदों जेबो प्रुफ गैया नोंसोर प्रुफखौ होनांगोन नोंसोर भिडिअखौ जुदि बानायना होदोंबा मिथिबाय दलाय बिदा बिटिआरनि माबा अनार गोबोरखिनि खर' गोबोरखियाव उगा जाम्बा साइज खिब्रमा जोलैनि हांगारफ्रासो बिदि मालायनि कन्टेन्ट बानायलाबायो मा मोनखो नोंलाय आंखौलाय बिदि होदलाबायनानैलाय फुवा सोरनावबा हेन्ड केस होनायनि ओरै फट' दंबाबो हामगौमोनलाय बोरो गैयानालाय गैया सिगाङाव लांनो नाङामोन नोंसोरसो रां रुफानि लब देखायला हैलाबायनानै दालालि हमलाबायनानै बिदाखौ लोगो हमलाबायनानै जों नोंखौ उमुगाव लांसै ओरैयाव लांसै नोंसोरसो बानायला हैदों जोंथ' बिदि लोगोबो हमाखै नोंसोरसो जोंखौ सैमा बायदि लोगो हमला फैदों लामा सामा सैमा बायदि नेटला बायदों नोंसोरसो ओंखायनो होनखायो आं मिथिबाय पार्टिया पार्टि गावबागाव थागोन मिथिबाय नों जायखौ मोजां मोनदों नों बेयावनो था जोंथ' बेयाव जेबो गाज्रि बुंनो साना नोंसोरबो जोंखौ गाज्रि बुंनो नाङाब्रा जोंबोथ' नोंसिनि पार्टिखौ गाज्रि मोना ना बा नोंसोरबो जोंनि पार्टिखौ गाज्रि मोना बर'जों बर' जालायनानै नोंसोर मानो नांलायनो मोजां मोनोब्रा माला ना बर'जों बर' बुलायनानै थैलायनांसिगौ आरो जाम्बासो मालाय हारियासो जोंखौ मिनिगासिनो दङ नोंसोरसो बिदि खालामो जोंखौ मिनि जागासिनो जाम्बा टयला मिथिबाय जेबो लाब गैया मिथिबाय अनलायनानै थानो सोलोंब्रा नोंनाव बर'नि थै दं आंनावबो दं गाबोन सोरांबानो अखा नायबानो लोगो मोनलायगोन मा लाब होमबा जों गावजों गाव बुथारलायनानै थैलायनोसै आरो नोंनिबा जोंनाथ' सिदा सिदि डाइरेक्ट सिदा बुंखायो जोंथ' सान हर बेरायग्रा आंथ' थैनाय जेबो सानखाया खुनु सिदा रायलायखायो जों ओंखायनो जेबो लाब गैया
संसार जानाय ना संसार जायो नोंलाय मानसियालाय नोंनाबो सानसे संसार जागोन होमबा नोंबो बुजिगोन बिदि जायो मिथिबाय ओंखायनो खुनु आवलायनांगौ खोथा गैया रिभेन्स बा रिभेन्स डाइरेक्ट फेस टु फेस लोगो हमनानै रायलायफैब्रा बिदि नङाना मा 4 लाख लांनानै जादों मा माबादों ससियेल मिडियायाव सोर फाग्ला फोथायनांगौ जाखो बेखौलाय मा प्रुफ दं नोंसिनावलाय प्रुफखौ होब्रा प्रुफखौ होबासो बयबो फोथायगोन दा नोंसिनाव जेबो प्रुफानो गैया ओरैनो लिरलाबायना होबा जागोन नामा होमबालाय जोंबो नोंसोरखौ लिरलाबायना होनोसै होमबालाय इउपिपिएलआ दाखालि फैनानै माबालाबायदों ओरैबायदि बुख्रेबलाबायनानै गालांदों होनबा लिरना होबा मोजां मोनसै नोंसोर एन्सारा हर दयला बाबु मिथिबाय नङाबा जोंबो होगोन दामानिखा भिडिअआ आगौमानि शेयार जानांगौ बियो आरो जाय जोंनि नांगाल बिपिएफखौ मोजां मोनग्रा हाग्रामा मुयारि जिंदाबाद डाइरेक्ट अफिसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मूल खारन दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि कारना जाहैबाय बेबायदि सिन्ताधारा बेबायदि बुंनाय बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं फैबाय थानाय समफ्राव नैबे इउपिपिएल हानजाया एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो नोंथाङा दानि जि परिस्थिति आहा मोनसे बिश्वास दङ जे बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएलआ एबाराव मोनगोन रायजो राजानिफ्राय मा खावलायनो थागोन जे नोंथाङा इउपिपिएलनि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ खालामनांगौ जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धान्त लानो हायो गोख्रों डिसिसन लानो हायो होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगआ पुरन जायो आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला बिभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो बिशृंखल जायो अशान्ति जायो बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया गतिके आइएफआ रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि खौसे जानाय ज' जानाय गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा बयनिबो थाखाय बे मोजां गोजोन बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल मोजां दिनैनि दिनाव इउपिपिएलआव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो आं एसे सिगाङाव बुंबाय मोनसे राजनैतिक सुस्थता पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन ज' जागोन खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन हेलानो जोंनि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव देहा